जाखा लोंखा गाबोनबा मा जायो मानसिनि जिउआ लोंनांगौ जानांगौ आरो बिन्दास थानांगौ। भगबाना अन्नानै बे पृथिबियाव जोंखौ मानसि महरै जोनोम हरबाय। साला जों मानसिफोरासो सानफ्रोमबो टेनसन आरो टेनसनानोल'लै साला थैत तेरिकी बिदि जिउआव धिक्कारसो मोनोलै। इन्जय खालामनायनि अनगा रंजा बाजा थानायनि अनगा सानफ्रोमबो हौवा हिन्जावनि भुल बुजाबुजिनि दावराव न' बां नांगौ थाखा फैसा नांगौ बेफोरबायदि जिउ खांनांगौबा मा जानोलै साला धाबायाव दाम्बेजों जानाय बयलार बेदरानो माथो रग' गथा ओंखारजोबथारबायलै। माथो थांखुरा जासो गोलैना थाबाय प्रेसारफोरा सिखारबाय नामाब्रा बेखौलाय माथो गोखैबो मोनामदो। नङासो होनबा जौ लोंनासो गोबादो आरे बेदर मानि रथ' गोबालायदो। बेफोरबायदि मानसिखौ बांद्राय हेफाजाब खालामनायाबो गाज्रिसोलै लाजिनांगोनसो सोरबा नुबाय बायबा। बासायजायालै बिदि जानला मोनला जौ लोंनानै गांलाब गांथाब लामा दथाफोराव गोग्लैना थाग्रा मानसिखौ नांगौ जायोब्ला बारानिब्लाथाय जुदामलायनासो गालांगोन आं बेखौ थिखांनायाव गैया खिन्थु आङो। साला कुत्ता मास्टार बोरायनि फिसाला आदुआ खामानि उदायरोङि हिन्जाव नागिरना मोनै मोसौ बारन्दा नों आंखौसो जोदामलायनो नागिरबाय साला सुवाद सोरलै नों बेथा जौ लोंनानै एसे उरसुना थानायखौनो बेहुस जाना थादों सानालै बेथा बांद्राय बारनानै खर'सो जुजागोन नोङो असयखौबा खर'आ आथिङाव अख्रां सायाव जाना थानाय मानसियासो बारना जोनो ओंखारलायलांबाय। औ होमबा नों फेयाखै नाटकसो खालामदों सोरनिबा सिखारावसो दङ नों। साला नोंसोरबायदि आखल गाज्रि जुवारु मदारु मानसिफोरनि थाखायनो गासैबो बर' जाथियानो बदनाम जायोलै। नोंसोरनि थाखायनो जोंनि बर' जाथिखौ रायख' होननानै बयबो मुगैयो। साला कुत्ता हिन्जाव मोननो रोङि बालन्दानि जात मा खालामदों नोंसोरहा लेखा फरायनानै नोंसोर मा खालामदों माथो बेकारसो लेखा फरायनानै नोंसोर साला उदां बेरायना जानाय नोंसोरनि खामानि जाबायना नों साला लाजिया सासे लेखा फरायनाय मानसियानो आंनि मोजां मोनखाना दोननाय बे दाम्बेखौ साननैसो थाखा फैसा देखायफानानै आंनि बिखानिफ्राय सेना लांबायलै नों आंनि दाम्बेखौ नोंनि थाखायनो सोला आं दिनै जेरैबो असान्ति जानांदों नोंनि थाखायनो आं असान्ति जानांदोंलै कुत्ता हारामि नों साला नों बेराय खिन्थाव मोनासैना आंनि मोजां मोनखाना दोननाय दाम्बेखौसो नोङो मोजां मोनो मोनबाय दाम्बेयाबो साला नोंखौ नुनानै आंखौ गारना थांबायलै बे दाम्बेया नोंसोरनि थाखायनो आं जौ लोंनांबाय। साला जाम्बा नों आंनि थाखायसो जौ लोंनांबाय आखलानो बिदिनोखा नोंसोरबायदि जुवारु मरारु मानसिखि सोरबा सिख्ला मोजांफोरा नोंसोरखौ मोजां मोनगोनलै नोंसोरबायदि मानसिफोरजों रायलायबाय थाबा बदनामसो मोनगोनलै। साला कुत्ताया थांमारबायबालै बे थां साला कुत्ता नोंबो आं बायदि आंनि बिखायाव जेरैबायदि जुजाइनि अरा रोहो खामलिबाय थादों नोंनि बिखायाबो सानसे जुजाइनि अरा रोहो खामलिबाय थागोन। साला नोंनि थाखायनो आं लामानि सैमा जानांदों। दाम्बेलै
Hei dambe, neng bohale dambe. Hei फावगालि मुसुन लाबि मालै आंखो लांफैदोलै आंखो लांफैदो मुसुन लाबि मा बाजिसो माथो बहाथो थांनो ओंखारदों माबा दुखुसो नुबायना आं बाजिखौ मा बुंनो गानजा आगै आंनि बे खाफालखौलाय सानसेयाव जुग सानसेयानो गैला नों जोंहानि थांगु राजाखौ नुदोंमोन ना गानजा आगै दै फुङावनो ओंखारलांनाय मानसिया दासिमबो सफैला माथो थांनायाबो बे आसोलजोंसो थांखादों हाबा थांगु राजाया न'आव सफैयाखै सोरजोंथो ओंखारलांखो जेनेबा आरोलाय सोरजों ओंखारलांनो आसोल बाजारिजोंनो आं दोहैनि बिसोरखौ बोरैबा सानखाथारदोंमोन आरो आं बिसोरखौ बादाबो होखाथारदोंमोन मानियासै नै दा सानैबो खारखोमा लांखाथारबाय बिसोरो सोरखौथो बाजारि होनबाय थाखो जेनेबा बाजिया थांखु राजाया लांखानो हाया र' अय नायलाय हयथ' आं मिथिगौलै बिनि गोसोखौ खुगायावसो बियो खिन्थु बिनि गोसोआ बिदि नङा र' आं मिथिखागौ सयथि बरमानिबो बिमाखौ मोनथों आं खिन्थु बिसोरखौ बिसास खालामनो हाखाथारला बिसोर सानैजों जेरैखि जाया खारलांखाथारबाय जानांगौ बोरैबाफोर फैफिननानै आंनि ओंखाम थोरसिखौ बिसोर सेफैयोब्ला आं खिन्थु बे दामबेखौ ओरैनो हगारथारनाय नङा बिदि नङालै बाजैया बांद्राय सानथारबाय जेनेबा दे जियानो जा बाजै नोंबो थांखु राजाखौ नागिरलांदो आंबो नागिरलांसै बरमा मा खालामबाय थायो बेलाय थांखु राजायालाय मा नोंसोरो आफाखौ नागिरलांनो बे दामे मादैमोनखौ खालामनायखौ नागिरलांनो आंनि बायदिबा बिसोरखौ मोनखायालै साला खमनि दुस्थु नङालै बिसोरो बेसेबांबा बोसोर जाबाय साला बिसोर मोजां मोनलायनाया बिसोरखौ जोङो हमथाहायोलै आयै नों जेबो सिन्था खालामनाङालै आफाया दामबेखौ लानानै खारबाबो खारथो बिसोर फैनो होआ नङा बेयाव आरो आं नों मानो सिन्था खालामबाय थादों आंबो साननैसोनि उनाव लाबोगोनथ' बिहामजो फाग्ला गथ'आ जाफैलायबाय दुखुनि समावबो रंजानायखौनो गारनो हाया बियो बिनि बायदिब्लाथ' रंजानायसो मोनदो बियो बिफानि जोलै नालाय देलै बाजै दोनदो फिसा मानसिसो बियो बाथ्रायालाय बुंगौमानि ओंखारनांगौ थु थांखु राजाखौ नागिरनोसै माबा मोनसे फाखुराव गोलैनायसो दंबायदि मोनदों आं बेखौ थौदोलै आइ थौदो जोंबो सानैजों हौवा बोराय सिख्ला गोरलै खारखोमालांनायखौ नागिरनोसै जोंबो माथो थांखु राजासो बेलाय थांखु राजा मा जाखोलै माथो आथिंखौ साथिं खर'खौ सिंथि खालामना उन्दुना दङ नोंलाय बाजैयासो नागिरबाय थादोंलै नोंखौ हयथ' माथो गोबानाव लाबावलायबाय मानसियालाय रायख'सा बांद्राय लोंबायदांलै लांखाना थाबाय ओंखायनो दामबे नों फैबाय नामा दामबे नङालै आं गान्जा फाग्लासो थोस फाग्ला सिदा जा गाज्रि नुयो जेनेबा सिखादालै सिखादा फाग्ला मानसिफ्रा नुगोन अपमान जागोनलै दा अपमान जानोसै आं सिदा जाया जेब्लासिम दामबेया फैया अब्लासिम आं सिदा जाया दामबेया आंनि बिखानिफ्राय गलांनायनिफ्रायनो आंनि गासैबो सुख सान्ति अत्याचार नस्त जाजोब्बायलै साला बिदि नङालै थांखु राजा हाबा जानाय गथ' थालायनाय मानसियानो बेफोरबायदि मालाय सिख्लाफोरनि नामखौ लाबाय थानो हामालै हयथ' सोरबा खोनाबा बिगुरफ्रा दुलुनजासो बुजागोनलै नोङो बरमा सयथि बिमाखौ मोनथों थौदोलै सिखारदो थांखु राजा आइया नोंबो साला आंखौ बिमाखौसो हाबा लानो होबायना आं जुदि बिमाखौ हाबा लानो हायोब्ला आं मानो दामबेखौ हाबा खालामनो हायालै हा आं मानो सानै हाबा खालामनो हाया हार्ता जाता जालालै नोंजों
बिनियाबो बेरेकसो बुजिबायलै जेनबा गावखौ माबा बिमाखौसो जनो होनाय बायदि मोनबाय बियो थुदोले लासिसिं जाथारोसै आं मिथियालै मा लासिसिं मा बदनाम जानाय आंनि बिखायासो बुकुर माजो जुइ जले जागासिनो दं नोंसोर मा मिथिनोलै हा आंनि आत्मायासो बेसे दुखु मोनदों आंसो बुजिदों नोंसोर मा बुजिनोलै ओइ दामबे फैदोलै दामबे फैदो नों आंनि बिखायाव जोंबाय थानाय जुजाइनि अरखौ खोमोरना होफैदोलै दामबे खोमोरना होफैदो जालालै नोङो जाथारला थांखु राजा जाथारला बाजैयासो नोगोद टेनसनाव दङलै नोंखौ दामपेखौ लानानै खारबाय होननानै गिगासिनो बियो थुदोलै थुदो हयथ' बाबायसोलै आं थाङा होनखादोंना दहायनिफ्रायनो आं थाङा होनबाय जेब्ला आं थाङा